आंनो रंनो कग्रिवो आं अचबानि हयते आं कोनो दिनो कुतुलि थांला गोबां मा बरक सन्देह खायो ब कुतुलि दा थाना आं पयदा थाना आं राजनैतिक पद आनि कै एमएलए बो आं 9 तारिख फेब्रुवारी 2025 न बुबागरानो थां साइका स्पीकार चिठी सिजाक आं याकरे रिसनाय कारण तिप्रा सारनो जे कग्रि माने अकगना आं सफुङै मालिया अकगनो तिप्रा सारनो जे प्रतिश्रुति माने म तिप्रा मथरके सफुङ मालिया बुबागरा सुतरां आं 1.5 लाख टाका अनारि आं बेतन नावै एमएलए हस्टेलो तंनानै आनि इच्छा करै आनि बोखा कष्ट नांगौ खावब्ले दुख नांगौ कारण आं लुकरंनो जे कग्रि माने आबो सफुङै माया बुबागरा सावो ताइ किसान नासिंगरा दिहने तब फानो आं लुकरंनि बागै दिनैसिम पर्यन्त नरगबाय बाक्सा दाबो आं बुजावै कक साइटं आनो सिकिरुइ कोनो लाभ करै ओ इलिगेल माइग्रेन्ट नि कक 5 बोसोरनि सिगांनो खमुल नंगौ बासननि प्रो तामो साकामे बान फेसबुक आं केसे रिरो आप्रोच सीएबी नि केस प्रोटेस्ट रैलीबो बुबागरा तंग गोबां माने आटा तंगो ओ इलिगेल माइग्रेन्ट न तयै आं तामो साका नायनाय दिनर सिं अमनो खाइमानि न गोबां मा बरक मखल कियर जागो रंजित देबरमदा नेता तरि थानो सोंनो लायै अबनो अनेक किरिजेंनाय तंगो गोबां मा जागाचिनि रैली खायना थांखाय जों नेशनल फ्लैग नतै रैली खायना थांखाय केबें मुं आसाय जागो हुमकिरि जागो गोबां मा जागावो चिनि बरनो बुनानि हुमकिरि जागो किन्तु तिनिसो पॉइंट बुरा गियाखौ आं सानानै नायो गोरोंसा जागारो याग्रि वइनायदि गोरोंसा जागा याग्रि नायदि हर बोतेखाय सिंलाय साबो साबनो बुइमान साबो साबनो कासुइमान आबो जों करा जवाब रिवानाय आसिक नरम हेनि जोंना तावान सुदि जों सिलायनि सबा खायफायजा सिलाय याका रिफानो जों सेलाय कगनानि सोरोंमानि आबो पगयाखौ सुरनि कर नासुकजा ताइस्राबसाका बनो साबानो जों पगै थांयाखौ किरियाखौ आर जे कोनो तिप्रासानि सबानि बागै जोंनो बुसकांगो तंगो बुबागरानो तयै सेबिनि सबावो ओ रामचंद्र गाट छनखलानो हयते पद्मबिल जरा हिमरिनाय अमंत साकाओ तंगो इ कर दत्तन चिनि रूप हिंदी चिनि आशिराम हिंदी चिनि सुरन हिंदी आदिनो चिनि राकेश बन उद्योग नानाय चिनि ताकक सुमन आदिनो जोंनो फाइनान्सियल चिनि रां खकसाफोन करै बन सुबाव तिनिबो बबो जों बाय बाक्सा दं जत जागोन ब सुबावै दं आनि लगे थांगै ओ सिगांनि बन्द खरकसा आसामो सिलायबाय चबा खायनाय जेल 20 बोसोर साजां थांका पेरुल तालसानि बागै सुति फायका आनो फोन खायसाव किसिं आं नोंबाय मालायना मुसंगो हनेकेनो ब काबनानि सुरु खायका ब्लेखानि खाबो इमोशनल नङै फायका आं काबनानि मुसंखा आनो मुक्ति फायका आं सावो आं जेल ताइस थानानि सिगां नोंबाय किसा मालायनानि हने आं थाङै फायका उ सिगांबो मिया फायका किफिलै जिनि ताखौ सुमनबाय जों थाङै फायका हसा थुइ फायका आं सानानै नायो गोरोंसा जागारो याग्रि वइनायदि गोरोंसा जागा याग्रि नायदि हर बोतेखाय सिंलाय साबो साबनो बुइमान साबो साबनो कासुइमान आबो जों करा जवाब रिवानाय बरनो बानि खाकाहाम ताइ सिनि वातै पामतै सिनि थिनां नि चबानो लगिरिनाय और मानजाक फायनाय जतनो न आनि चबानि सेलुट तै खाकाहाम याफारै आं ककिसे सानो सानाय आनि कायसा प्रोग्राम तंगो डीएम ऑफिस मीटिंग जरूरी आबोनि बागै आं मा थांनाय आनि उकलगते बस ककाहाम सानाय तंगो चिनि सुबक्ता सुरन देव बर्मा बरक तंगो चिनि डीएसपी कचाम तरुण बाबू सुंग्रक तंगो ताइ चिनि
एटिटेप नि बरम गनां प्रेसिडेंट अलेन्द्र संतंग बरक नरक बाय कक सालायनाय नरक बरनो थानायबो कक काहाम खानानाय कक खाय मसे जों इलिगेल माइग्रेन्ट न तयै जे चबा चेकमानि अमतिनि तालसालायि थांका 19 तारिखन तालसालायि थांका किन्तु भारतबर्षनि गोबांमा हास्तेव गुजरात महाराष्ट्र दिल्ली हरियाणा आसाम रगो इलिगेल माइग्रेन्ट उ लामचायतिके बांग्लादेश नि बरकसिना हावा फाय हाब तंफायनाय रंनो नायतुक रमै बंनि हावा पुस बेक खाय हरपानो चिनि तिरफ्रावाखाय आबो कोन एक्शन तिनि सुक पर्यन्त खलायजागिया तिनि फुङा आं निउज कायसा नुखा आसामो 450 बरकनो मियाबाय ओ सिगांगो नायतुगुय हेन काबरुय बरनो डिटेंशन केमत लांजाखा आर सिनियरखाय बस्ति खलायै आं निजे चिठी सोयै राज्यपाल जानका पुलिस प्रशासन जानका ब जागा तं ब कामिओ तं बंनि बथप बस्तिनि मुं मांसायरिका तो फरे चिनार एक्शन याखो ताइसनि आंदोलन ओ जे लामातै फ्लेग लै ताइ उंलिया बसकांनि सालो चिनि चबा तेब क्राक तेब फानगोनां खायजों मा नखलायनाय बुबाग्रा मिया फेसबुक लाइव सामान्य नरक खोनाखाना अमित शाह बाय बकक सालायका सालटामनि सिगां जों राजबारियाव आसुगलायखा चिनि 13 जना एमएलए बिसिं खरंनि मिनिस्टार जों जतन चिठी कायसाव सय खायका अमित शाह बाय मालायनानि बागै त्रिपुराव लक्ष इलिगेल माइग्रेन्ट हाबै तंफायमानि बरंनो नायतुक टिख्लाय बंनि हावा पुस बेक खालायनानि बागै जों चिठी आंबो बागारावनो साका गोबांमा जत चिनि मिनिस्टार एमएलए रावबो एग्रिंखा जुदि गभर्नमेंट चिनि त्रिपाक्षिक चुक्ति ओ इलिगेल माइग्रेन्ट न खबै जुदि त्रिपुराव इमप्लिमेन्ट खालायाखाय कार्यकरि खालायाखाय जों सरकारनि नखरै थानाय आबोनि बागैनो लास्ट जों दिल्लीव अमित शाह बाय जों मालायनाय सरकार तङै बसे जों चिनि मानथायनो जों मानलिया हिंगाखाय सुफुंजागलिया हिंगाखाय ओ सरकारनि दल तंगु हिनजागै चिनि तामो लाब बुंनाय तामो माननाय जों आबोनि बागैनो बुबागारा बाय तिनि फुङाव आं मेसेज खायखाय मिया बकक सालायका बसाव अमित शाह बाय आं कक सालायका ताइगा सप्ताह कथा कायथामनि बिसिंग एकटा किसु त्रिपुराव बखायनानै साकापो तफान बुबागारा बाय तिनि ताइसा मा सालायनाय सालायमानि परेनो जों तामो खायनाय खाया हट्टालिनानै गुसनारि मायां टंखा बुबागारानि कक मायांगै ताइ जोङो लामा बतकटाय हिमलिया लामाव कासलायसेनाय त्रिपुरानो पुरा अचल खायमारिनाय तामनि बागै त्रिपुराबो आश्चर्यजनक मुङानो बांलादेशनि बरक अर फायरम जाखा बरनो बेल लिरिरो अरनि बरनो बनो बेला रुंगो जामिनदार रुंगो बंनो बेल लिरो ताबन परखताय नायतुक माया पत्रिका नुखा काटिं खलायका तिनि फाइनानि सिगां त्रिपुरानि हाई कोर्ट न चीफ जस्टिस न आं चिठी कायसा सै गाबखा त्रिपुरानि वो जुडिशियल तामो सलित बुतिखे बांलादेश रंग और बेल रुई फियोगै रिजाक आबोनि पूरा डिटेल्स सैका सारिको आन फेसबुक मानाने पत्रिका काटिं मानाने जापान न नुगान फेसबुक अबानि कोगिया म अरनि 106 पत्रिका बांला पत्रिकानि कक्से अबनोसे आं इंराजी बेखे ट्रान्सलेट खायै चीफ जस्टिस न जानगो ताबो ओ इलिगेल माइग्रेंट शुधु जेनारेल एलाका सिमिलिया चिनि एडिसि एलाकाव गोबां मा थायो
पार्वत चट्टग्रामनि बरर एमनके फाइका जों तोरक चिनि हा ओ एडिसिनि फातार सेकजांमोन इसराय तब एडिसि एलाकाबो जों सेकजागै दंखा गन्धसरारक कताल कताल पारंबायखा करबुग्रक कताल कताल पारंखा पेशाब थल कांचनपुरक गोबां मा जागा पारं थांबायखा चिनि बुरु हदा रियां हदानि बररक आगि देवबर्मा कम्युनिटिनि परेनो बरक जतनि बरक बांगो चिनि टिप्रासारनि बिसिंग ओ बुरु हदानि बररक 2027 जनगणना बा सेन्सास सुंखाखाय बरकटाय सेकेंड पजिशन दंलाखा बरक थार्ड पजिशन थानानै सम्भावना दं एडिसि एलाकानि एसटी रिजार्व निनि बुसा निनि बुसुकनि एसटीनि जे कोटा ओ पार्वत्य चट्टग्रामनि बरक से फाइ ताबो सेगै जानानि बागै सेगै दंफायका हाबो सेक्का मानथायबो सेक दंफायका तारपरे बसे जों सुफुङै दं सुफुंनोन्थाय जराखैखा आं सुप्रीम कोर्टनि उकिल अश्विनी उपाध्याय बेंकक सालायखा इलिगेल माइग्रेंट इस्यू न तुयैब जतनिसाय कक्साव सुप्रीम कोर्ट केस खाई दङ ब त्रिपुराव फाइनाय साफिसियेंट डकुमेंट्स कोर्ट केस खाइना हिंखाखाय साफिसियेंट डकुमेंट्स नांगौ अ डकुमेंट्स रक थुमबायखा चिनि चिठी रक जेरैबाय माने आबरक जतन ताबो जेरक्स खाय रेडी खायबायखा सुप्रीम कोर्ट थाना सिगां जों हाई कोर्ट मा खायनाय चिनि एनआरसी केस सुप्रीम कोर्ट ने हयतो तांगे रिजेक्ट खांखाखाय प्रथम प्रोसिड्यूर अब दिनै हाई कोर्ट देखा मा थांनाय आबोनि बागैनो जों हाई कोर्ट केस खायनाय केस खायमाने यागुलोनो जों चिनि सभाबते बकराक मा खायनाय अमतेखेनो तरक खायै जों तेब चिनि सभानो त्रिपुरा हाव प्रेसारिनो बागै जों मा खालायनाय चिनि अ मरसरा तेलेमुरा अ गानाय गिनि नरं नायनाय दे तैसिनद्राय र साल बुरुम बयनि हानि बरक अर फायो तैसिनद्रायो गोबां मानसिनि बरक देवबर्मा कुकी रांखल तारपरे निने रुपिनी रंनि जागा वानसार दखल खायजाक कागज पत्र चिनि बर रंनि और शान्तिनगर दंगो चिनि बरंनि मुङै जागा तेलेमुरा रक ताबो गोबां मा जागा चिनि बरंनि मुङै वानसार दखल खाय दं नक टाङै दं किछु खायमिया एक्शन थाङो सरकार वाना मा सिनसा देशनि आइन त्रिपुरा जेमन चलिया हायं दंहा अमनो ताई इंकोया अनेक बरक छावो जे अचबा बुसुक जरब सयमानो बाहेनो गोबां बरक जों जखनते आं स्वराष्ट्र मन्त्रीनो चिठी रिमानि परेब नोटिफिकेशन नखमान पर जोंनो पयला शान्ति बाजारनि बगा फावो जों मिसिल तिख्लायो अनेक बरक हेनो रंजित देवबर्मा त्रिपुरा मथानि एमएलए और तंगे मैक्सिमाम त्रिपुरा मथा खायनो मांनो तांगे पार्टीनि फ्लेग दिया कारण म त्रिपुरा मथा दाबी खायमानिया त्रिपुरा मथा दाबी खायै नोटिफिकेशन नखरमानिया म केंद्र सरकार बिनि मिनिस्ट्री ऑफ होम एफेयर्स ने होते नोटिफिकेशन टेकलाई जाका म कायसे नेशनल इश्यू सारा भारतवर्षनि बागैनो म फोनांजागनाय आबुनि बागैनो अ नेशनल इश्यू न तुयै जों आंदोलन नखर कांकाय चिनि नेशनल फ्लैग नांगौ जों जुदि तिनि और त्रिपुरा मथानि फ्लैग जुदि तुइ खांगाखाय अ दांसाव तने अनेक बरंनो नरनो ग्ला खामु फाइगला खामु और तिनि हल नगा आसु फायनाय अ लामाव हिमबो त हिम तिनिबो गोबां मा बरंनो फाइगला खामु जत त्रिपुरा मथा खाया शान्ति बाजार निनि बिचन्द्र शान्ति बाजारनि बिचन्द्र मनो जों देरि खायजा जों खायाब्ला त्रिपुरा मथा खायाब्ला केबो खाया सब खायका काउन्सिल अफ त्रिपुरा सा हदा जोंनो इनभाइट खायका जों थांका आसिराम थांका चिनि सुरन थांका जों ते गोबां मटिबो थांकाब्ले जों जत थां फायकाब्ले थाङै जों वातै सेक सेक खाय फायका सुतरां चबानि तरक खायै जों साइ दङ चबानि हर तरक खाय जों गै फायनाय तेब जों सानाय तामनि हिंगाखाय आगिबो जों आंदोलन खायो याकारि रिलायो गोसार माजरनो याकारि रो आंनो रंनो कग्रिवो आं अचबानि होते
आं कुनु दिनो कुतुलि थांला गोबां मा बरक सन्देह खायो ब कुतुलि दा थाना अंकय दा थाना आं राजनैतिक पद आनि क्रय एमएलए ब आं 9 तारिख फेब्रुवारी 2025 न बुबागारानो थां साइका स्पिकारनो सिथि सिजाक आं याकरे रिसिनाय कारण तिप्रासारनो जे कग्रिमानि अकगना आं सफुङै मालिया अकगनो तिप्रासारनो जे प्रतिश्रुति रिमानि म तिप्रा मथरटे सफुं मालिया बुबागारा सुतरां आं 1.5 लाख टाका अनारियाम बेतन नावै एमएलए हस्टेलो तंनानै आंनि इच्छा करै आंनो बोखा कष्ट नांगौ खावोब्ला दुख नांगौ कारण आं लुकरंनो जे कग्रिमानि आबो सफुङै माया बुबागारा सावो ताइ किसान नासिंगरा दिहने तब फानो आं लुकरंनि बागै दिनैसिम पर्यन्त नरगबाय बाक्सा दाबो आं बुजावै कक साइ दंखौ आनो सिकिरुइ कोनो लाभ करै ओ इलिगेल माइग्रेन्टनि कक 5 बोसोरनि सिगांनो खमुल नंगौ बासननि प्रो तामो साकामे बान फेसबुक आं तेसे रिरो आप्रोच सीएबी नि केस प्रोटेस्ट रैली वो बुबागारा दं गोबां माने ता दंगो ओ इलिगेल माइग्रेन्ट तयै आं तामो साका नाय दिन र सिं अमनो खाइमानि न गोबां मा बरक मखल कियर जागो रंजित देबरमदा नेता तरि थानो सोंनो लायै अमनो अनेक किरिजेंनाय दंगो गोबां मा जागाचिनि रैली खायना थांखाय जों नेशनल फ्लैग नो तै रैली खायना थांखाय केबें मुं आसाय जागो हुम किरि जागो गोबां मा जागावो चिनि बरकनो बुनानि हुम किरि जागो किन्तु तिनिसो पॉइंट बुरा गियाखौ आं सानानै नायो गोरोंसा जागारो याग्रि वइनायदि गोरोंसा जागा याग्रि नायदि हर बोतेखाय सिंलाय साबो साबनो बुइमान साबो साबनो कासुइमान आबो जों करा जवाब रिवानाय आसिक नरम हेनै जोंनो तावान सुदि जों सिलायनि सबा खायफायजा सिलाय याका रिफानो जों सेलाय कगनानि सोरोंमानि आबो पगयाखौ सुरनि बर नासुकजा ताइस्राब जागा बनो साबानो जों पगै थांयाखौ किरियाखौ आर जे कुनु तिप्रासानि सबानि बागै जोंनो बुसकांगो तंगो बुबागारानो तयै सीएबीनि सबावो ओ रामचंद्र घाट सनखलान हयते पद्मबिल जरा हिमरिनाय अमंच साकाओ तंगो इ कर दत्तन चिनि रूप हिंदी चिनि आशिराम हिंदी चिनि सुरन हिंदी आदिन चिनि राकेश बन उद्योग नानाय चिनि ताकक सुमन आदिन जोंनो फाइनान्सियल चिनि रां खकसापन करै बन सुबाव तिनिबो बबो जों बाय बाक्सा दं जत जागोन ब सुबावै दं आनि लगी थांगै ओ सिगांनि बन्द खरकसा आसामो सिलायबाय चबा खायनाय जेल 20 बोसोर साजां थांका पेरुल तालसानि बागै सुति फायका आनो फोन खायसाव किसिं आं नों बाय मालायना मुसंगो हनेकेनो बकाबनानि सुरु खायका ब्लेखानि खाबो इमोशनल लुङै फायका आं काबनानि मुसंखा आनो मुक्ति फायका आं सावो आं जेल ताइसो थानानि सिगां नों बाय किसा मालायनानि हने आं थाङै फायका ओ सिगांबो मिया फायका किफिलै चिनि ताको सुमन बाय जों थाङै फायका खसा थुइ फायका मालायका अनेक दुख कष्टनि कक आगिनि कक रक सालायका मालाय फायका अमते हायकेनो जों आगिनि कक रकनो बवाइसो चिनि किसिं संबाय मालाय लायै जों मुइतु मा खालायो का आबुनि बागिनो नरक बखाता थैदि एटीटीएफ एनएलएफ तिनि सुक्ति उंखा आरोबो लैंड राइट्स नि कक सिजाक दंगो पलिटिकल राइट्स नि कक सिजाक दंगो गोबां मा चिनि दाबि दंगो 250 कोटी टाका मांखा 250 कोटीनि फातारबो दंगो थासिंगो चिनि आशिराम ताको आशिराम साइथांका गोबां मा बरक जोंनो सुबाखा नरक जतनो सुबानाय जों फ्रम रेखा नरकनो जों आरोनि किसा किसाके नंनो सुबानायनि बागै जों दियारङै दंगो चिनि फ्रम दातिनो कनाय नंनि कागज पत्र जति ठीक काय रिखाय नरक जतनो माननाय कागज पत्र ठीक मुयांगे नरक आबनो ठीक खायबेदि आधार कार्ड बैंक अकाउंट विशेष कइरा नरक आबो ठीक दंना नांनाय नरक जतनो सुबा सुमाननाय जों ताबो कागलायनो जरा करिखा जों ताबो कथालाय थानचांगै
buini dofarok chini hano segi tongfaimani chini manthaino segi tongmani omrose singtaisa kifliman rubunai achujjono o sikango udaipuro Bangladesh ni borok phaisa aro 3 nok tanglai tonglai phika local wansa bai tiprasa kasulaika borok namo joton Bangladesh mau thongnai hini o Bangladesh no mare khlainai wansa ro tektor nangkhabla agini simi jara ka sunai ro tektor nangkhable kai abuni bagino takuro bukhuro ang masawo sing thancha matongnai duski bazaro ani kaisa kerang koth matongo norok jotono saimano o duski bazaro ang waisa 2018 ni age oro kaisa sing bazar soba khaile leimani tiwa IPC ni mungoi o bazar soba ni pore no anorom kha ang 3 mas khwaijelo tongkha abuna bagino duskibo phainani kai ani kha srangai phayo duskine amsene lukuro je sobao logiri tongo borobai taisa malainani je musung tongmani duski program ke nang jese program kotor tongphano ang jotono bat khayo tini 11 সময় ডিএম অফিসার নি মিটিং টংমানি আঙা মিটিং গো থাংলে সাইরিকে ডিএম না আং ফাইমাংলা আং সাইরিক সাইটে নি মিটিং গো ফাইনে সাইরিক সাইটটাও চিনি গুরুত্বপূর্ণ মিটিং টং যত মিনিস্টার এমএলএ রক টংনাই আংবো থানাই কা আবুনি বাগैना आं सिकां बायरा कगनारक माननारखा नर खाता बायदि चिनि गोबांमा कक सानानि तंजा टंगर बने नर कक खनाय थांदि आहाय नाहाय जों मा सापिनाय चिनि कक बरक बाय कायसा कक टंगो जों अनेक गोबांमा पदरे पद रुंलायखा गोसा कर्म अनेक अनेक दाबिनो राजनैतिक इस्यु खायो जों आबनो सुफुं मालिया किन्तु मत नेशनेल इस्यु थांगा ना के आबुनि बागैना कायसा कक सामानि टंगो जे उंखा उंगैनो थांखा सावै हाबनानै गोरै साका तियारि बाय थांफानो खामा तियारि तंखौ आबुनि बागैनो जों बुबाग्राबाय लगिरिवै बुबाग्रानो लगिरिवै बुबाग्रानो तैफांबाय बोसखांनि सालो जिनि चबानो देबो करा फानगोनाखाय मातिसानाय मोसक सावैनो नरनो आहायनो आहाय खाकाहाम ताय हामजामा याफरे आनको मुसुक्रि नंसतो जतनना हामबाय खुलुमका